खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 11 आगस्ट 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 10 थाखोआव फरायबाय थानाय सासे हौवासा गथ'खौ किडनेप खालामनानै एबा लांखारनानै बुथारग्रा गुबै दायनिगिरिखौ गुवाहाटीआवनो एरेस्ट खालामबाय। बुथारजानाय गथ'आ बन्दा ओनसोलनि गंसे फरायसालियाव फरायोमोन। बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय नितिश कुमार आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय अभिषेक बरुवा आरो पुलिसा थैनाय गथ'नि गोथै सहखौ लंपेन्ट गैयै थासारियाव आरो हाफपेन्ट गैयै थासारियाव बन्दा ओनसोलनि हाग्रानिफ्राय बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला अभिषेक बरुवाया हाथिगाव दखान जायोमोन आरो अभिषेक बरुवाया गथ'खौ किडनेप खालामखांनायनि उनाव गथ'नि नखरनि मानसिफोरनिफ्राय 7 लाख रांखौ दाबि खालामदोंमोन, नाथाय जोबथायाव गथ'खौसो बुथारबाय। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लाखिनानै दोननाय गारिखौ सावनानै सेवहांगार खालामना गालांदों। आसामनि काछाराव गंसे मेजिक भेन गारि आरो गंसे बाइकखौ लाखिना दोननाय गारिखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुंफोरा सावना गालांदों। गारि सावजानाय मानसिफोरनि मुङा जाबाय आब्दुल मतलिब आरो फिरोज उद्दिन। बिसोर सानैया गारि सावजादों, नाथाय बे जाथायखौ सोर खालामखो, मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय सनापुर ओनसोलनि दिगारुआव मासे हाग्रानि मैदेरा रेल लामाखौ बारस'बाय थानाय समावनो गंसे स्पिडआव खारनाय ट्रेनजों सौजानानै जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ गोमादों। हमजाबाय दायनिगिरिया हमजाबाय। सावथुन मुलुगाव गुन्डानि फाव खालामोमोन, नाथाय गाज्रि आखुआबो सोराङाव फैबाय। बर'नि मुंदांखा एक्टर सावथुन मुलुगाव गुन्डानि फाव खालामनानै मुंदांखा जानो हानाय थाख्लाय नार्जारीखौ जिनाहारि खालामनाय दायाव पुलिसा एरेस्ट खालामखांनायनि उनाव बिसा गौथुमनिफ्राय खुगा बेखेवदों। बिसाया मा बुंखो बेखौ खोनासंदो। मख'नो गोनांदि थाख्लाय नार्जारीया सासे बैसो जायै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों होननानै खौरां बिजोंनि गेजेराव फोसावनाय जादों। बाथ्राया ओरैबायदि, जिखिनि दा निउसाव ओंखारदों, जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन, बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो बिथांखि लानाय जागोन। गिदिर बाथ्रा नङा। जिहेथु पार्सनेलिटि होननाय बुस्थुआ गावबा गावनि बाथ्रा। बे जेनेबा हय आर्टिस्टबो जानो हागौ, सोरबा बेलेग प्रफेसननिबो मानसि जानो हागौ, बेयो मानसिनि गुननि सायावसो निर्भर खालामो। गतिके बेयाव दा सोरबा सासेनि थाखाय गासैबो आर्टिस्टआ बिदि बा सोरबा मोजां प्रफेसनाव थानानै बेबायदि मावनो हामा मानाङा बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जों खोब माने क्लियार नुहुरा आरो माने बाथ्राखौ। दा बेबायदिनो जिहेथु जोंनि गेजेराव जोंहाबो मोनसे एस'सियेसन दं, जोंहाबो मोनसे कालसार दं, जोंहाबो मावनो गोनां खामानि दं। अन दा कन्ट्रेरि बे केरेक्टार, गावबा गावनि जा केरेक्टार बेयो जाहाथे थिगैनो थायो। जों बेनि सायावबो बिसाया माखासे प्रजेक्ट लाबोदों, खामानि मावबोदों। दा बिथांनि सायावबो सावरायनांगौ दं होननानै बिसाया दिनै सानगोन आरो साननानै खोब खम समनि गेजेराव जोंहा सावरायनानै माखासे बिथांखि लानाय जागोन। बेखौ बिसाया फोसावनानै होगोन। खांख्राइ सावथुननि ट्रेलारावनो थाबाय, आं दहाय एसे मोन्दों। आं निउसखौ दासिम नायजोबनो मोनाखै, दसे उनाव नायगोन। बाथ्राया ओरैबायदि, जिखिनि दा निउसाव ओंखारदों, जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन। बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन, बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो मा होनो बेखौ बिथांखि लानाय जागोन। आरो दा बिथाङा जिहेथु आयेननि नोजोरावनो दाय मावदों, बिथांखौ आयेना साजा होगोन। बेनि अनगायैबो बाथ्राया जुदि सैथोमारब्ला बेखौ लानानै आयेनाबो बिसार खालामसिगोन। आरो जिहेथु जोंनि बड' सावथुन मुलुगनि सासे मानसिमोन, बिथांनि सायाव जों माबायदि बिथांखि लानाय जागोन बेखौ थाबैनो बिसाया सावरायनानै रायजो राजानि गेजेराव फोजावनो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।